गिबियावनो बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं केएलअनि मुं लानानै रां दाबिनाय सुबुंफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय। पुलिस बिफाना मिथिहोदों दि हमजानाय सुबुङा चिरां जिल्ला सिडलीनि थागिबि निबास बर्मन, रौता सिदाकावानि मान्दर बर्मन आरो गसाइगावनि हितेश्वर बर्मन। बेनिनो निबास बर्मन आरो हितेश्वर बर्मनआ केएलअनि सोद्रोमा होनना पुलिसआ मिथिहोदों। पुलिसआ मिथिहोबावदों दि मन्दर बर्मनआ केएलअनि सोद्रोमाफोरखौ थानो होनायनि अनगायैबो गोबां हाबाफोराव हेफाजाब होबोदोंमोन। मन्दर बर्मननि न'निफ्राय उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरा बाहायनाय माखासे मुवा बेसादफोरखौ पुलिसआ बोखांनो हादोंमोन। हमजानाय साथाम सुबुंनिफ्राय गासै गं 5 मबाइल फन जब्द खालामो रौता पुलिसआ। सहर एबा नोगोर ओनसोलाव थानाय गोबां सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सहराव थानाय गोरिब नखरफोरनो 3 लेसानिफ्राय 5 लेसासिम हा हगारनानै होगोन आसाम सरकारा। गासै 500 राङावनो सरकारनि हाखौ मोनफुंगोन सहरनि गोरिब नखरफोरा। बे गिदिर थांखिखौ लादों आसाम सरकारा। सहर ओनसोलाव थानाय गोरिब नखरफोरनि जिउ खुंनायनि राहाखौ साबसिन खालामनायनि थांखिजों आसाम सरकारा बे थांखिखौ लादों। बे खाबुखौ सहरनि गोरिब थाखोनि सुबुंफोरा खमैबो 500 राङावनो सरकारनि हायाव न' लुनो मोनगोन साफ्रोमबो गोरिब नखरफोरा। आसाम सरकारा फोरमायना होदों सरकारा होनाय 3 आरो 5 लेसा हायाव PMAY न'खौ लुनानै लानो हागोन। फारसेथिं सोंथि जाखाङो दि 500 राङावनो सरकारनि हाखौ मोननो हानाया सैथोना नंखाय। नाथाय बे बाथ्राखौ लानानै मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा गुवारै फोसावना होदों दि खमैबो 500 राङावनो सहराव थानाय गोरिब नखरफोरा सरकारनि हाखौ सरकारा होनाय PMAY न'खौ लुनानै लानो हागोन। बे थांखिखौ आसाम केबिनेट जथुमायाव लानाय जादों होननानै मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा फोरमायना होबावो। मन्थ्रि अशक सिंघाल बिथाङाबो हा होनायनि सोमोन्दै बुंदों। जायफोर 2011 मायथाइनि सिगां सहराव थादों बैफोर सुबुंफोरनो सरकारा 3 निफ्राय 5 लेसा हाखौ 500 राङावनो होनाय जागोन। दुलाराय बाथौ आश्रम जथाइ आफादा खैराबारियाव फरायसा फोरोंगिरिफोरखौ लाना जयै जथुम्मा हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि महिरंग फावथिनासालियाव बाथौ आश्रम जथाइ आफादा खुंगा 21थि जथुम्मा हाबाफारिखौ 25 मार्चनिफ्राय 26 मार्च साननैनि हाबाफारिजों खुंफुंदों। हाबाफारियाव गासै गं 30 बाथौ आश्रमनि फरायसा फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे धेमाजि जिल्लानिफ्राय लानानै कक्राझारसिम बाथौ आश्रमनि सुबुंफोरा बाहागो लायो। बाथौ आश्रमनि गाहाय थांखियानो जादोंमोन जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ गावनि बर' रावजों सोलोंथाइ होनाय आरो बर' हारिखौ जौगाहोनाय होनना फोरमायना होदों। मुलुगनां कर'ना भाइरासनि गोहोमाव गोबाव सम बन्द जानानै थानाय इन्ड'-भुटाननि गेजेराव मोजां फालांगिखौ सोलिहोफिननो थाखाय भुटान हादरनि सरबां जिल्लानि जिल्ला बेंगिरिजों सावरायलायनायनि गेजेरजों बड'लेण्ड सुपार मार्केटखौ फिन बेखेवफिननाय जायो। बेखेवनाय हाबाफारियाव भुटान रायजोनि सरबां जिल्लानि एडिसि टेरिं डेन्डुब आरो कक्राझार जिल्लानि एडिसि वेदुल इस्लामआ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन होनाय बायदियै रायजोआव गासै गं 1000 गोजौ फरायसालिफोरखौ गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फोजौखांनायनि खामानिखौ जागायजेनबाय। आथिखालाव रायजोआव गासै गं 214 गोजौ फरायसालिफोरखौ गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फोजौखांनाय जाबाय होननानै आसाम गोजौसिन सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि ममता हजाया फोरमायना होदों। आद्रा थानाय गासै 786 गोजौ फरायसालिफोरखौ थाबैनो गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फोजौखांनो थाखाय सरकारा थांखि लादों होननानै मिथिहोनायजों लोगोसे गोजौसिन गेजेरारि फरायसालिसिम फोजौखांनो गोनां गंफ्रोमबो गोजौ फरायसालियाव गंनैयै एक्सट्रा थाखो खथा आरो सा 5 पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिनि राहा खालामनो थाखायबो गासै जिल्लानि फरायसालिफोर नायदिंगिरिफोरनो बिथोन होयो। गोजौसिन फरायसालियाव फोजौखांनो गोनां गासै गं 786 फरायसालिफोरनि गेजेराव बिटिआरनि कक्राझार जिल्लायाव गासै गं 11, चिराङाव गासै गं 4, बाक्सायाव गासै गं 13 आरो उदालगुरि जिल्लानि गासै गं 15 गोजौ फरायसालिफोरखौ गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फोजौखांनायजों लोगोसे एक्सट्रायै गंनैयै थाखो खथा आरो फोरोंगिरिनि राहा खालामनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन एबा इसर'आ दिनै मोनसे गिदिर थांखिखौ जाफुंसार होदों। इसर'आ दिनै खेबसेयैनो मोन 36 सेटेलाइटजों लोगोसे LBM-3 रकेटखौ गोजौ फारसे दैथायहरनायाव जाफुंसारदों। बिजेपिआ फैगौ बिसायख'थियाव गिखांनानै राहुल गान्धीनि सायाव
फाव फान्दायदों होननानै गर्जन मोसाहारि बिथाङा बुंदों। साननैसो सिगां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिमुंखौ लानानै बेले-बेजे बाथ्रा बुंनायनि दायाव जोबथायाव सुराटनि बिजिरसालिया कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीखौ साजा फोसावनायनि उनाव आरोबाव गोख्रों राहा लाबावबायदि राहुल गान्धीनि एमपि मासिखौ डिसक्वालिफाइड खालामबाय। अदेबानि राहुल गान्धीआ फैगौ बिसायख'थि गेलेनो मोननाय नंला। बेखौ लानानै कंग्रेसनि गोबां दैदेनगिरिफोरा सोमावसारदों। गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय गोदानै मोनबा रायजोआव थांनो थाखाय थोंजोङै उरां जाहाज मोननो हासिगोन। सा-सानजा भारतनि देरसिन एयारपर्ट गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै एयारपर्टआव गोदानै मोनबा रायजोआव थांनो थाखाय थोंजोङै फ्लाइटनि राहा खालामनाय जादों। गोदानै थोंजोङै थांनो हानाय जायगाफोरा फारियै ओडिशानि भुबनेश्वर, गवा एमपिए, उत्तराखन्डनि देहरादुन, राजस्थाननि जधपुर आरो तामिलनाडुनि कयम्बटुर। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे खौराङाव। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।